हरिनाम हरिनाम राम नाम हरिनाम राम नाम हरिनाम राम नाम सैतो है राम नाम सैतो है राम नाम सैतो है राम नाम सैतो है हरिनाम हरि है मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां देंखोगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि बिमाया बे बुहुमाव गैलिया। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। मुंदांखा देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि आंगो अनसुलि बिमाया दिनै रुंसारि जाबाय। थारैनो जोबोद दुखुनांथाव। बर'नि मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि जोनोमगिरि बिमाया दिनै फुंनि 9:30 रिंगायाव रुंसारि जाबाय। बर'नि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारीनि अनसुलि जोनोमगिरि बिमाया बे बुहुमखौ नागारलांबाय। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीखौ जोनोम होनाय दयाबती बसुमतारीया दिनै जोबथा हां लाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला बिजनी दाङाइगाव गामिनि थागिबि बिथांजोआ गावनि आंगो गामियावनो 90 बोसोर बैसोआव दिनै बिस्थिबार बारायखालि फुंनि 9:30 रिंगायाव रुंसारि जालाङो। हरिनाम हरिनाम राम नाम हरिनाम राम नाम सैतो है राम नाम सैतो है राम नाम सैतो है राम नाम सैतो है हरिनाम हरि है मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।